কোনো দলৰ লগত মিত্ৰতা নকৰি পেলাই ইউপিপিএলে ইলেকশ্যন খেলিব বুলি প্ৰমোদ বৰে নিজা মুখেদি কওকচোন পাৰে নেকি আজিও লাইন মাৰি আছে নাগপুৰ দিল্লী প্ৰমোদ বৰে কিন্তু পাত্তা পোৱা নাই खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय बिटिसि एकर्डनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला थांनाय 2003-10 फेब्रुवारियाव मानाव गेदेर बेल्टी ब्रादार्समोनखौ लानानै स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एकर्डखौ खालामनाय जायो आरो बे बिटिसि एकर्डखौ 6 शिड्युलनि 6थि फारिलाइनि मोनथाय होनानै 6 शिड्युलनि मर्यादा होनानै बिटिसि एकर्डखौ बानायनाय जायो आरो बे 6 शिड्युलनि मोनथाया जों ट्राइबेल हारिनि थाखाय स्पेशली जों ट्राइबेल हारि बर' हारिनि थाखाय बेसेबांनि मोनसे पावारफुल मोनथाय बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो मेलेमजिबि बर' रायजो राजाफ्रा मोजाङैनो मिथिखायो आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिडि एरियाखौ लानानै फार्स्ट टाइम पलिटिकेलि रुलिं खालामजेननो हानाय मोनसे मोनथायखौ लानानै फैनो हादोंमोन आरो बे बिटिसि बा बिटिडि एरियानि सिङाव बिटिसिनि सासे सिफआ केबिनेट मिनिस्टार रिंमोन आरो बे बिटिसिनि बै समनि सासे इएमआ स्टेट मिनिस्टार रिंमोन दा दिनैयो बिटिसिनि सिफ बियो जाबाय केबिनेट मिनिस्टार रिंक दा बेफोरबायदि माखासे पावारफुल मोनथायफोरखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाना फैनो हादोंमोन जायनि थाखाय बै समनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोसोबायदि गावनि आखायाव थानाय पलिटिकेल पावारफोरखौ बे आसाम स्टेटनि एसेम्ब्लिनि न' सिङाव थांनानैबो गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ बुंहैनो हानाय बिहा पार्सनेल मोनसे पावार दंमोन आरो बै समाव जाय समावनोखि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफमोन बे समाव गोसोबायदि बे आसाम स्टेटआव गावनि गोसो बायदि रावनिबो आन्दाराव थायालासे बियो गावनि बे नखर बिटिडि एरियाखौ सालायबोनो बिहा मोनसे पार्सनेल मोनसे पावार थादोंमोन 2016 क्या है ये सिटीजनशिप बिल मेरा हिसाब से ऐसा होना है ये लकड़ी भी ना टूटे सांप भी ना मोड़े ऐसा समाधान करना है मेरा हिसाब से हाँ लड़के भी ना टूटे सांप भी ना मरे ऐसा समाधान करना है मेरा हिसाब से जेब्ला समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्सनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय थादोंमोन बै समाव रावबो आदार्स पलिटिकेल पार्टिनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव हाबफैनानै पलिटिकेलि रुलिं बा पलिटिकेलि डायलग मारिफैनो हानाय कुनु मोनसे चान्स आरो स्कपखौ मोनाखैमोन जेराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेबो चान्स आरो स्कपखौ होखायाखैमोन नाथाय थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जेब्ला प्रमोद बर' बिथाङा जोंनि बिटिसि काउन्सिलाव एन्ट्रि मारिफैयो बिजों लोगोनो ना एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा गोसो बायदि हाबफैनानै बाथ्रा बुंदों गोसो बायदि हाबफैनानै गावसोरनि माने गालांखानाय सम्पतिफोर बायदि जोंनि बिखायावनो गसंनानै जाथा दिनै पलिटिकेल केम्पिं खालामगासिनो दङ दा दिनैयो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि बै पलिटिकेल पावार थानाय समाव आन्दोआव गावनि बे पलिटिकेल पावारजों जोंनि बर' हारिखौ माबोरैहाय माने सेफटि आरो माने एलार्टै लाखिलांनो हागोन बे आन्दोनि माखासे सिक्रेट बाथ्राफोरखौ नोजोरथि होनानै खामानि मावबाय थाखादोंमोन आरो जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ जेराव माने एन्टि बड' एन्टि ट्राइबेलारनि लिडारफोरा आगान होफैनो हायाखैमोन जायनि थाखाय बै गुबुन हारिनि माखासे डार्टी मास्टार माइन्डेड लिडारफोरा बिखा खामबाय थादोंमोन दा दिनै जोंनि बे बिटिसि काउन्सिल सिस्टेमखौ माबोरैहाय डिस्ट्रय खालामनो हागोन आरो जुदि डिस्ट्रय खालामनांगौब्ला बे बर' हारिनिफ्रायनो लुबैसुला आखुनि गुनजेट आखुनि देवानि साइसनि माखासे बर' फिसा लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ माने केपचार खालामनो हानांगोन माबा मोनसे होनानैब्लाबो बिसोरखौ जों लालस खालामनानै लाबोनो हानांगोन थिक बेफोरबायदिनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड लिडारफोरा जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय साब्रै साबासो बै माखासे लिमिटेड बर' लिडार दैदेनगिरिफोरखौ मोननो हादों जेराव थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय 100% नङाब्लाबो 70-80% बे गुबुन हारिनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा जों बर' हारिनि बिखायाव गसंनानै जोंनि बे बिटिसिनि बर' फिसाफोरनि बेसेनजों लाबोजानाय बे बिटिसिनि बिखायाव गसंनानै गावसोरनि गालांखानाय सम्पतिफोर बायदि जोंनि बर' हारिनि बे बिटिसिनि बिखायाव गसंनानै गोसो बायदि बाथ्रा बुंगासिनो दं गोसो बायदि पलिटिकेलि बिसोरो खामानि मावफैगासिनो दं बेनिनो गेजेराव
मोनसे बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव लोरबां दैदेनगिरिया बिटिसि काउन्सिल सिस्टेमखौ सालायनायनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां रोखोमनि बेले-बेजे माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङमोन। दा दिनै लोरबां दैदेनगिरिया आरो लुबैसुला आखुनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ सालायलांनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै एसे गाबोन एसे सान्ति गोजोनाव थानो हानाय नङा, असान्तियाव थाबाय थानांगोन। दा बे थांनाय 5 बोसोरनिफ्राय जेराव दिनै प्रमद बर' बिथाङा सान्तिनि बाथ्रा बुङो, परिबर्तननि बाथ्रा बुङो, नङा होमबा? आरो दिनै प्रमद बर' बिथाङा जाथावथारै जायफोर बाथ्राफोरखौ बुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायजाया बैफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ गावनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय गावनि माखासे पार्सनेल क्रेडिटनि थाखाय बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनो नाजाबाय थायो, नङा होमबा? दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माखासे गोथारथिखौ मानहानि खालामबाय थानाय बायदिखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। जेराव दिनै बयनिख्रुइबो देरसिन एग्जाम्पल महरै जाय सानखालि बड'फानि मुसुखाजों दिल्लीयाव मोनसे गोदान लामाखौ बेखेवनाय जायो, बै सानखालि आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा जों बर' हारिनि बिफाखौनो गाज्रि रावजों दिनै सोंखारिबाय, गाज्रि रावजों दिनै रायबाय। बेनि सायावबो बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा गोख्रों रावजों बै मानसिखौ सोंखारिनाय नुथायखौ जों दिनै नुनो मोनदिया। गोख्रों रावजों बिखौ एक्सननि इनकाउन्टार बाथ्राजों एक्सन खालामहरनाय बाथ्राफोरखौ जों दिनै नुनो मोनदिया। जाय समाव एक्सन लानांगौमोन बे समाव एक्सन लानायखौ जों दिनै नुनो मोनदिया। बेफोरबायदिनो लासै फैयै बड'फानि माखासे मुसुखाफोरखौबो बड'फानि महर मुस्रिजों गोरोबै माखासे मुसुखा बानायनायफोरखौबो जों दिनै नुनो मोनबाय। आरो फैयै बे थांनाय बावैसो सान सिगाङावहाय बिजेपि पलिटिकेल पार्टिनानो मोनसे प्रग्रामाव स्टेजाव जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बिसोरनि प्रग्रामनि स्टेजाव फसंना दोननानै बिनि मुसुखानि सेराव थांनानै खर' गंग्लायनानै पलिटिकेलि क्रेडिट लानाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनदों। अब्ला दिनै जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बैहाव लाबथिं पलिटिकेलि क्रेडिट लानाय माखासे नुथायखौ जों बर' हारिनि जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ नोंसोरथ' गासिबो नुजोबदों। नाथाय बिनि सायाव गोख्रोङै इनकाउन्टार बाथ्राजों इनकाउन्टार खालामनायखौ दिनैसिमबो नुनो मोनदिया। अब्ला दिनै जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ पुतुला जाबाय नामा? दिनै जों बर' हारिनि बिफाखौनो पुतला जुदि खालामबायब्ला अब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा पुतला जागोन ना जायाखै? दिनै भारत हादरनि बिफा मानाव गेदेर महात्मा गान्धीखौ बे पलिटिकेल सिस्टेमाव माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया गावसोरनि प्रग्रामनि स्टेजाव लांनानै बिनि मुसुखाखौ बहायनानै पलिटिकेलि क्रेडिट लानाय माखासे नुथायफोरखौ नुदोंना? मालाबाबोथ' नुवाखै। नाथाय जोंनि बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ पलिटिक्सनि बे जौस्राङाव बसायनानै पलिटिकेलि क्रेडिट लानायखौ जों दिनै नुगासिनो दङ। बेसे लासिंसिंनि बाथ्रा, दिनै बांसिननिफ्राय बांसिनसो नुगासिनो दङ। दिनै बड'फानि मुसुखाखौ बा बड'फानि मुंखौ बड'फानि सावगारिखौ दिनै लानानै मानो पलिटिकेलि दिनै बेनिफिट्स लानो नाजागासिनो दङ? मा प्रब्लेम दं? दा बेफोरबायदि माखासे जाथावथारै नुथायखौ नुनानैबो जों बर' हारिनि माहारियारि आफादफोरा दिनै मानो एक्सन लानो हायाखै? दिनै मानो फंसेबो सोंखारिनो हायाखै? दा दिनै खुगायावल' बड'फानि आदर्शनि बाथ्रा बुङो, बर' हारि खौसे जानायनि बाथ्रा बुङो, बुहुमनि बर'फोर खौसे जाहोनायनि बाथ्रा बुङो। दिनै जाय आदर्श जाय गोथारथिखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि खर' मेलेमाव देहा मोदोमाव दिनै सोनानै फोजाखांलांनाय बर' हारिनि बिफा सिबिनां मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बेफोरबायदि जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बिनि सावगारिखौ सिगाङाव दोनै पलिटिकेलि केम्पिं खालामनाय माखासे नुथाय, जायफोर नुथायफोरखौ सिमाङावबो नुगोन होननानै सानाखैमोन नाथाय नुदों। मानि थाखाय जादों बेफोरो? माखासे लोरबां दैदेनगिरि आरो माखासे लुबैसुला आखुनि दैदेनगिरिफ्रा दा समाव
जोंनि बर' हारिनि माखासे सिस्टेमफोरखौ दैदेनबाय थानायनि थाखायनो बेफोरबायदि माखासे जाथावथारि सिस्टेम आरो सिटुएशनफोरा दिनैयो बांसिननिफ्राय बांसिन लोरबां जालांगासिनो दं मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि